एवरीवन वेलकम टू बूडो रिएक्शन। सो गाइस मैं मतलब आज मैं जिस सॉन्ग पर रिएक्शन देने लगा हूं ये भी एक बूडो लैंड का सॉन्ग है। सो गाइस इसका टाइटल है वो है वही जा रहा हूं। ओके लेट्स स्टार्ट। सो गाइस इस वीडियो को आप सब लोगों ने लाजमी प्यार देना है। एसबी प्रोडक्शन। हाँ यार ये भी एक रिक्वेस्टेड सॉन्ग है और काफी अच्छा होने वाला है। इसके अंदर फटाइट आसान है। यार कोई मुझे ऐसी कोई वीडियो आप सब लोग सजेस्ट करें जो व्लॉग हो। मैं चाह रहा हूँ कि मैं कोई बूडो लैंड पे कोई व्लॉग पर रिएक्शन करूँ कुछ इस तरह का, यानी कि सॉन्ग थोड़ा सा हाइप करूँ। अगर कोई ऐसी कोई वीडियो है आप मुझे सजेस्ट कर सकते हैं, मैं उसको देखकर जरूर मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि। ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि। लोंनो ना फिनाय लोंनो ना गुफुर लोंनो बेदर जानो ना ना जानो लाबोखाजोबदों। गोजा लोंनो ना फिनाय लोंनो ना गुफुर लोंनो बेदर जानो ना ना जानो लाबोखाजोबदों। रंजा बाजायैनो जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायगोन जों। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। निउ इयार बेसे मोजां दिन। वॉइस प्यारी है, रंजा बाजानि सम। मतलब इतनी बुरी वॉइस नहीं है, बहुत अच्छी वॉइस लग रही है मुझे तो। और वैसे भी इसकी ड्रेसिंग एंड ड्रेसिंग इस सॉन्ग के अकॉर्डिंग काफी अच्छी की हुई है। हाय हाय ये सीन मुझे ओगी खिन्थादोना बबेनि जाखो मा गामिनि रंजाफैफादो जोंजों लोगोसे ज' जानानै। लोगोसे फोरमायदो आंनो सुखु दुखुनि हांमा हांसानि जाहोनफोरखौ। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। निउ इयार बेसे मोजां दिन। निउ इयार रंजा बाजानि सम। ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि। ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै।
होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै So guys, song is Zawar और song काफी ज्यादा फनी भी था और काफी ज्यादा अच्छा भी था। अगर आप सब लोगों को ये सॉन्ग अच्छा लगा तो कमेंट करके लाजमी बताएं। सो गाइस चैनल को सब्सक्राइब वीडियो करते लाइक से नेक्स्ट वीडियो में मुलाकात होती है, तब तक के लिए गुड बाय।